हेलो सनाबा खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बरायना लाग्रोबाय आरोना फैलायबाय नोंसिनि खाथियाव दिनै गोदान ब्लगजों लोगोसे अननानै भिडिअखौ बयबो नायना होलांदो सनाफोर आरो बयबो सापर्ट खालामबानो जाबायना आरो चेनेलाव जुदि गोदानै फैनाय दंबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना ओमफ्राय आंहा नै फुंनि आं भिडिअखौ जोंबो स्टार्ट खालामबाय आरोना सनाफोर फुंनि साहा आरि लोंखांनानै गयासो नै थफ्लासे सोना लाबाय आरोना दायो गय जागासिनो आं लोगोसे मैथाबो सायनो लादों आरो आं नै लोगोसे नैबे मैथाखौबो सायनो नागिरदों दायो बेखौ सायना लानोसै आरोना नाजों जानो नागिरदों ओमफ्राय फुजानि मोनबोनाय दाउबो दं आरोना र' दाउखौबो खिथाना होगोन आङो नोंसिनो दाउ मानै मोनबोनाय दं बेखौ एवगोन आरोना नैबे दाउआ जोंहा फंबाय फुजायावहाय गेलेनानै लाबोनायमोन आरोना दाउखौहाय दाउआलाय एसे गिदिर गिदिर नुदोंमोन दै सोमैनि सिगां दायो दै सोमनानै एसे फिसा फिसा नुबाय आरोना बेखौनो एवना जानांसिगोन दायो दिनै बेनो जागोन जोंहा ओंख्रिया दाउखौ एवनोसै आरोना ओमफ्राय नायाबो नै लकेल ना आरोना बेजों संनोसै आं मैथाखौहाय दायो दाउआवनो गोथाव संबाय आं नै सनाफोर दाउ बेदरखौ दायो दाउ बेदराबो जाबायानो आरोना जानांसिगौल'सो मैथाजों नाजोंआबो मोनबाय दायो ओंखाम जाना लाग्रोनोसै आरोना दायो दाउ बेदराबो मोनबाय नै फुजायाव गेलेना मोननाय दाउफ्रासो गोथावसिन जायो खोमाहाय नङा दे सनाफोर बरिया गोथाव जाबाय एसे साखि खुमाबाय आं गोथाव बिखाबो दरसे साखिलायबाय आं सनाफोर ओरैहाय बिबथै फंबायमोनहाबो एसे फुजानि सोलागासिनो आरोना दाउ बेदर एवनायजों ना बाथोन देगासिनो नै आंहा ना बाथोन आरोना ना मावानि बाथोन देबाय आरो आङो दायो बेसेबांथो दङ आयो आंनि फिसानो ओमफ्राय थाइसेबो होनो हायासै आरोना फुजा जानो नै बारा गोबाव जाथाराखैमोन दाख्लैसो सोदोंमोन फिसाया जमायनाय फैसाखौ बुख्रुबनांबाय गैयाव उफाय गैला आरोना दे बेजों जासाबदो बे बोसोराव आरोना फैगोन नेक्स्ट बोसोरावहाय बुरजा दोनथुमनानै जानोसै देग्लाय बोसोराव गैया नै खुस्रा खुस्रि फिसाया बुथुमदोंमोन आरोना रुबाय 10 थाखा थाइसे 20 थाखा बिदिल' आरोना फैसायाबो हनै 50 हनै बेयाव एसे जेंगाव आरो बिसिया जाखो दे सानदो हिसाब खालामग्रोना सानबानो जाबाय दायो नै गासैहाय 3000 दं आरोना फुजा जानाय फिसाना फैसाया बेखौनो दिनै बुख्रुबबाय आरो फिसाजोआ बुख्रुबनानै गाव जमायनाय आरोना एखमबा 10 एखमबा 20 बिदि सोयै बुथुमदोंमोन ओमफ्राय गासै दा 3000 दंसै आरोना दा बेजों फुजा जाहैसिगोन जोंहा नै फिसाजोआ बेजों मेला जाहैसै ना दा फैसायाथ' बुख्रुबबाय आरोना सनाफोर नोंसोर नुखाबाय 3000 आरोना फिसाया एखमबा मालाबा 10 20 बिदिनो दोनथुमनाय एखमबा 50 एखमबा 100 जि मोनोबो सोनायमोन आरोना फार्स्ट 3000 आरोना ओमफ्राय बेना थिंख्लि गंसे दंबावो आरोना दायो बे थिंख्लि गंसेखौ बुख्रुबथ'ला बैसागुआवसो बुख्रुबसिगोन आरो थिंख्लि मोनसेखौ दा थिंख्लि मोनसेल' बुख्रुबग्रोबाय आरोना फुजा जानो आन्था ओमफ्राय गंसे दंबावो गंसेखौ बैसागु बुख्रुबसिगोन आरोना बेखौहाय दायो जाखांनाय नै सोरनाबो देलाय नागिरबाय आरोना मेगि खानायखौ एसे स्र' बानायना लानोसैलाय दा नै बिनानावा एसे साफा खालामना होनो नागिरदों बेबो फ्रियावसो बिना फैसा गैया आंहा बेबायदि आंहा खमसा गैया खानायाव फैसा गारनो आरोना फ्रियाव मोननायखायसो बानायजानो नागिरदों खानायाथ' आंना मेगिखासो नालाय मेगि खानायखौ एसे साफा खालामना लानोसै आरोना मालाया फुजानि अफारबा आंहा फुजानि फ्रियावसो सनाफोर खानायखौ दायो फोरानखांनानै मुलि फुननो नागिरबाय आरोना मुलि फुनगासिगोन जोंहा बिनानावा मुलि फुननो नागिरबाय बोखांबा मा साइज नुयो बोखांनायनि लुकखौ नायबानो जाबाय दायो मुलि फुनजेनसै आरो खानायाना दायो बोजाखांबाय आरोना दहाय नोंसोर मुलि फुननाय नुनाया नै खानाया बोजाखांबाय दायो ओमफ्राय नोंसोरनो मोनसे बुस्थु खिथानो नागिरदों आङो जोंहा फिसाफ्रा मेलायाव थांदोंमोन ना नै मा मोनबोदों नै सनाफोर नै मा मोनबोखोथाय आयै खादा खुदा बे दिनैजों आरोना साबानो नै मोननै मोनबोखादों मोनथाव बाथावनो मेगि थिगि दं नै मेगि दं नुबाय जि बुरजा बुस्थु मोनबोबाय नै फिसाफ्रा दाउला मेथाइबो मोनबोदों जग गंसे मोनबोदों आरो जग मग फिसा दंबावोमोन ओमफ्राय नै थाव गोथां नै बेबो मोजां आरो बायसिना दोननो फंबाया मोनबोबाय आरोना नैबे दाउखौहाय गेलेनानै मैयाबो मासे जाखांखाबाय आरो नै दिनै मासे मोनबावबाय आरोना गिदिरथार दाउआलाय
बेखौ गाबोन मोनजासिगोन आरोना बेखौबो मैयाथ' मासे जाखांखाबाय फिसाफ्रा उन्दुलायबाय आरोना अन्थाव बाथावनो ओंखाम जानानै उन्दुजोब्बाय गथ'फ्राबो दायो नै फिसाफोर लाबोनाय जुलाफि जाबाय आरोना जोंहाबो खानाय बोजाखांनानै फिसाफोर जुलाफि लाबोदोंमोन बेखौ जानानै उन्दुनोसै आरोना जोंथ' खानायखौहाय फार्स्ट स्टेपखौ बोखांनानैसो आरो मुलि फुनफिननासो ओंखाम जाखादों नालाय ओमफ्राय दायो जुलाफि जानानै उन्दुनोसै आरोना होमबा आं भिडिअखौ दिनै एसेखिनियाव लाखिथ'बाय